एसे इको मह हंगांखे जदनसे गोनां अ गोनांसे न किसिं मिसिं हिनि अ जागाता सरनानै दंफायो दालि संना फैयो जे बाग जानाय दंमोन जतन बरक हिसाब खायो अ जागा गोलाङै थांगा बरनो बागलायसिनाय जों गांगे कमुनि जागा थांनायनि ताबुक कमुनि जागा बो रिलिफ केम्प दङ ओमफ्राय अ जागानि थांनायसिनाय जों कमुनि जागा थांनाय हेनो हाय बागनानि बागै आ जागा बा माने खुनै तुबि फेजक जों आरो बागायसिनाय नरक अ जागा बुसु फेमिलि रुक दं Harun Krista.